जायखिजाया बेफोर गावबागावनि फोथायनाय जाहैबाय बयखौबो फोथायनांगौ होननानै बुङाखै आङो नै फार्स्ट टाइम दिनै बेसेबांबा गोबावनिफ्राय खुवा खुदों नै नैहाय फिथाइ दखानाव दंफैयोमोन आङो फिथाइ लांनांगौ दंमोन गैखाला आरोना अबस्थाया होमबाहाय लोगोफोर नोंथांमोननिसिम आरोबाव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय नै मेंग्रु देहा लानानै दा सफैदो आङो ओमफ्राय दा नै रावजोंबो नुजाथ'वाखैबो आङो आयौ गोलोमफ्रुजोबनाय ओरैबायदि गरम बेखायनो आङो दहायनिफ्रायनो थारमाने भिडिअ खालामनो सानबाबो खालामनाय जायाखै आरोना ओमफ्राय दहाय आङो टाउननिफ्रायनो माने एसे बायदिसिना प्लेनिं दंमोन नालाय आंहा साननाय ओमफ्राय बेखौहाय आङो नोंथांमोनजों माने शेयार खालामनो सानदोंमोन दा नायलांबाय थादोल' मा खालामनाय जागोन दिनै आङो नोंथांमोनजोंहाय ओमफ्राय दिनै आङो माने ब्लगखौ लाबा सानदोंमोन गरमनि थाखायनो मानि थाखायनो खिन्थु आङो मोनसे खामानि दङ माने मोनसे जिनिस दङ आरोना बे जिनिसखौ आङो ओरैबायदि बावनानै थादों मा जिनिस बियो दा नोंथांमोनजों खिथालांबाय थानोसै आङो जायखिजाया जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो ओमफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा नै आङो एसे फ्रेश जानानै लाग्रोसै दा नायलांबाय थाबानो नोंथांमोना मोनसिगोन आरोना आङो एसे ओरैबायदि एनारजि गैयै मोनथारबाय फ्रेश जाग्रोसै जाग्रोसै लोंग्रोसै आरो नोंथांमोनजों रायलायबाय थाबावसै आङो दा मोनसे जिनिस बावनानै थादों ओरैबायदि आथिं ख्रुब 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 जाजोब्बाय देहायाबो जाला ओमफ्राय नै आङो बिनानावा जानो लुगैबाय थादों होनबाय थानायखाय नैबेखौ लाबोनाय जाबाय आरोना फिथाइफोर दङ बेयावहाय आपेल नासपति ओमफ्रायहाय माबा दालिम ओमफ्राय नैबे ड्रागन बे फिथाइ दङ बेखौ एसे लाबोबाय आङो जानो लुगैबाय थादों होननायखायहाय ओमफ्राय थारमाने दिनैहाय बिनानावनि बार्थडे दङ बेखौनो आं बावनानै थादों दाबो मोनथियाखै ओमफ्राय दासिमबो उइश खालामाखै आङो मैयादेन गोसोआव दंमोन दिनै माने गोसोआव गैला आङो गोसोआव थायाखै दिनै ओरैबायदि बावनानै थादों दहाय जेब्लानाखि थांबाय थानाय समाव गारियावसो आङो नटिफिकेसन नुबाय फेसबुकनि बेयावहाय नुनानैसो आं गोसोआव फैबाय आरोना ओमफ्राय दहायबो आङो बिदिनो केक फिसासो लाबोनो सानदोंमोन आं ओमफ्राय खिन्थु गरमथारबो ना ओमफ्राय बे गरमाव बानायखानाय जिनिसफोरखौबो बे केकफोरखौबो आङो एसे बोरैबा मोनो ओमफ्राय बेखौबो लाबोनाय जायासैलाय जायखिजाया दा मा बेबस्था खालामनाय जायो बेनि बेबस्था खालामसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा नायलांबाय थादो बिब'आ दा बेबायदि गिफ्ट सिफ्ट होनो हानायनिबो माबा गैया मा होनो हिम्मत गैया आरोना बेखायनो आङो गिफ्ट महरै बेनो दा फिथाइ जानो लुगैदों होननायखाय बे फिथाइखौनो लाबोबाय आरोना आङो दा बेखौनो जाथोंसै बियो गिफ्ट महरैहाय ओमफ्राय दा नायलांबाय थादो नोंथांमोनाबो आं फ्रेश जानानै लाग्रोथारसै हाला आरोना दा बे बिबार बारियाव दाउला खिंगुर दंना ओमफ्राय बे दाउला खिंगुरखौ बुंहरदों आरो जे दोननो नाङा बिपद जाबाय थायो होननानै बेखौनो आङो खिथादों आइनो बाबानोबो ओमफ्राय दानसिगोन होननानै बुंदों आरोना दाननोसै थेंक इउ स' माच बिदि खिन्थाहरनायनि थाखाय दा माने बेखौहाय बे दाउला खिंगुरखौहाय आङो खिन्थाबाय नालाय ओमफ्राय दानस्रांनो होननानै बुंबाय आरोना जायखिजाया बेफोर गावबागावनि फोथायनाय जाहैबाय बयखौबो फोथायनांगौ होननानै बुङाखै आङो आंहा बुंहरनायावहाय माने गोसो जाबाय आरोना ओमफ्राय दा बोखारनो सानबाय आङो मोजांबो नंखाया ओरैनो जोंनियावहाय मोजांबो नंखाया एफाराब मानि ओमफ्राय होमबा जायखिजाया आङो मा होनना बुंगोन गावबागाव फोथायनायसै बियो बयबो माने बिनि सायावहाय बिजिरनांगौ जेबो गैया फिथाइखौ हैनोसै आं बार्थडे गारनो दा दुगैखांबाय आंबो ओमफ्राय ओरैबायदि उखैखाबाय जाहैनोसै ओमफ्राय दाबो उइस खालामैसै बेखौ लानानै एसे उन्दुगासिनो तुम्हारा बर्थडे गिफ्ट ओंख्रिया नै जाग्रोथारसै आङो थाइबें खाजि लगायबाय ना बाथोन ओमफ्राय पनिर आलु टमेट' माबायाबो आंहा दहाय ड्रागन फ्रुट बायनायावसो सानबाय थादों आरोना न'आव गायथारनांसिगोन होननानैहाय एफा दाम आयौ ड्रागन फ्रुटआबो थाइसेल' लाबोनो हादों बिदि होनदों मा आंहा बेयावसो खिथागासिनो एफा दाम ड्रागन फ्रुटआबो थाइसेल' लाबोनो हादों बेबो फिसासाल' 70 रुपिस ओमफ्राय गिदिरबाथ' 100 थाखा 100खानि बाराखा ओमफ्राय बेखायनो आङो दहाय बायनायाव सानदों आरोना बेखौ न'आव गायाबा जाथारनाय नंला होननानैहाय आं गायनो सानगासिनोखा ओमफ्रायहाय बे मोखांनियावहाय लांदां जानानै दङना बेयावहाय खुन्थिया गायनानै गायनोसै नामा ओमफ्राय बेसेबांसो लायथाय बेखौबो मिथिया
फांसेयावहाय ओमफ्राय फांसे जेनेबा खुन्थिया मोनसेयावहाय बेसेबांसो गायजायो बेखौ मिथिया नोंथांमोनाव सोरहाबा न'आव दं नामा खिन्थाहर दे सोरहाबा दङबा आरो माबायदि जोथोन लानांगौ माबायदि केयार खालामनांगौ आरो जेनेबा हाफोरा माबायदि जानांगौ दै होबाय थानांगौ नामा बेफोरनि आइडिया दंबा नोंथांमोना खिन्थाहरबानो जाबाय दे सोरहाबा दङबा बिदि गैया जेबो आइडिया गैया बेखायनो आङो एसे मानसिफोरनाव सोंलाबायनानै माबानोसै होननानैहाय उनावहाय जेनेबा बिफां फांसेफ्राव बेसेबां लायो बेफोरखौहाय आरोबाव माला गायनांगौ मा समाव गायनांगौ ओमफ्रायहाय बेसे गोबावजों मोनो आरो मा दंबावोमोनलाय माबायदि केयार खालामनांगौ बेफोरखौहाय माने एसे सुलु लाजोबनानैहाय गायथारनांसिगोन सानबाय आरोना आङो एफा दाम नङाबाथ' बेखौ बायनानैथ' जानो हाबाय थाखाया ओरैनोथ' बिराद जानो लुगैयो गोथाव नङाबाबो जानो लुगैयो खिन्थु बे दामनि थाखायनो जानांगौ होननानैबो बुङो नालाय मोजां देहानि थाखायथ' ओरैनोथ' फिथाइफ्रा मोजाङानो ओमफ्राय बेखौ जानांगौ आरोना ओमफ्राय दा बे दामनि थाखायनो बायनोनो हाया जानोनो हाया न'आव थायोबा मोनजागौ माने न'आवनो फुरा फिथाइनि बिफांफोर थाजोबनाय गायनानै दोननो लुगैसो आरो आङो माने खाबानो मोनजानाय बेबायदि ओमफ्राय दा बेखौबो गायनो लुगैगासिनो आरोना आङो सोरहाबा जुदि आइडिया दङबा आरो सोरहाबा न'आव जुदि दङबा बेफोरनि केयार खालामनाय बेफोर बेसेबां लायो बिफांफोराहाय बेफोरखौ खिन्थाहरबानो जाबाय दे लोगोफोर आं दा जाग्रोनानै लानोसै नै दा फिसालायाबो उन्दुगासिनो ना दा सिखारगोनलाय थाबनो दसेनो सिखारसैलाय बिसि गल जाखो उन्दुनाया 12:30 उन्दुयो आयौ होनबाथ' दा उन्दुखाला बेयो दा आरो थाबा मावनांसिगोनलाय बेजोंनो जाखांनानै आं जाखांनाय लोगो लोगो सिखारखासिगोनलाय बियो बिदिखासो टाइमा जाग्रोसै आंबा गेटावसोलाय थाला मारिनायसो आबौखौ बुंहै थां खेवनो थिन थां आबौखौ नै बे लांदाङावनो सानदों आङो ड्रागनखौ गायनो जायोना जायाथाय नायनोसै सानदोंसो नै सिमेन्ट खुन्थियायाबो ओरैनो दंखायोसो नै थब्रै ओरैनो बेयाव सिमेन्ट खुन्थिया दंखायो बेयावनो गायजायो गायबालाय थारमाने लोगोफोर आङो केकनि बेबस्था खालामनो नागिरदोंमोन ओमफ्राय बे बानायग्राया बाजै जोंहानिनो ओमफ्राय दा आं दखाननिखौ माने गरमथारखाय बे बानायखानायखौ लाबोनो बादों आं गोसोआवबो गैखायामोन नालाय ओमफ्राय गोसोआव दंबा माने अर्डार होनानै बानायजागौमोन ओमफ्राय दिनैथ' गोसोआव गैखायामोन आङो ओमफ्राय जायखिजाया दहाय फैनाय समावसो आङो खयथा जाखोमोन 12थासोआवसो बाजैनो खिन्थाहरनो रोंबाय ओमफ्राय दा बाजैया बानायनानै दोनबाय होननानै बुंदों आरोना बानायनानै दोनगोन होनना बुंदों दा होमबा दसे थानानै लायनाय जायो ना मा जायो ना बाबा लाबोनाय जायो आं दा जायखिजाया बेखौहाय माबा मोनसे खालामसै आरोना जा मेंबाय आङो गरम मोनजोब नायदो बेहा गेलेलागासिनो नै ओइ मिनिलाय दे मिनिफ्लालाय मारै मिनिफ्लायोमोनलाय नोङो आखाइ खोबथेलायो मिनिनाया इसोर मेमब्रांजोब मानसिया इसोर नै लोगोफोर केकआ लाबोबाय ओमफ्राय दाबो नुवाखै बियो एसे मिनिलायदों बिहा दाबो नुवाखै बिमादैया नै बिलाय बिहासो सिगां दा देखायहैसिगोनसै आङो र' बिदि माने बिदि केक हानायखौ बिराद बायो बियो दे हेपि बार्थडे दे हेपि बार्थडे टु इउ होनदो दे हास्लाबला नै मोनाबाय बे बाजै बानायखायो नालाय बेखौनो खाथियावनो दहायसो बानायनो थिनहरदों माने फ्रेस आं माने दखाननिखौ गोसो गैयामोन आरोना गरमाव मालानिफ्राय बानायनानै दोननाय बिबा होननानै आं लाबोनो गोसो गैयामोन आरोना ओंखायनो दहायसो खिथाहरबाय आं बे बाजैया हाखु दाखु बानायना हरबाय दहाय 12थायावसो खिथाहरखानाय ओमफ्राय फ्रेस नोंथांमोनाबो नै बेहा जालागासिनो आयै नै नोंथांमोनाबो जायफोर कुसुगावनि बे बाजैनोहाय अर्डार हरनो हागोन बाजैनियाव माने फ्रेस मोनो आरोना
जुदि बाजैया माबा होनो थिनोबा कन्टेक्ट नाम्बारबो होनानै दोनगोन आङो पारमिसन होयोबा नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय बाजैयाहाय बानायो फ्रेस बिदिनो अर्डार होबासो बानायखायो आरो ना र' हागोनथारसै नै जानो लुगैनो हाला केन्डेल लगायनायाबो नै केकआव लगायला र' दे र' मामे र' दे हेपि बार्थडे होननांगौ औ हेपि बार्थडे होनदो दे हेपि बार्थडे होनदो दे टु इउ हेपि बार्थडे टु इउ हेपि बार्थडे डियार आन्टी गड ब्लेस इउ आन्टी होनदो गड ब्लेस इउ नाय दे उफ होनदो दे औ जा औ जा Dek ambil saja. deh oh Jaja nih nih to you ya dia bobok belum dah nih bapak nih mami belum dah Này mami này à khởi biểu kêu này không? Này. Này mami này đâu này? Này con nomo. Abi con nomo thằng để ra đấy để. Này, giá khang lưng khang đam. Mà này kek giá khang là đấy. एकदम दिनै मेंनाय नै आथिङा जा रुबायनाय मोनदों आङो दिनै बेखायनो एसे रिलेक्स जानायनि नै दा दंखायोमोन नालाय आयु BLCC नि फुड क्लिनजार बेखौ गानानै लाथ'नोसै आङो दैया दुंब्रुद बियो ओमफ्रायहाय नै बेनि गासिबो माबा माबि दंजोबखायोमोन नै बे जाहैबाय स्क्राब नै बे दंबावोमोन फुड क्रिम ओमफ्राय नैबे जाहैबाय स्प्रे गाया मामि गामाया आयु गार नै हामा हाय गिदिरथार बिसोरो दिनै बांसिन ओरैनोबा गरमजों माजों बांसिन मेंनाय मोनथारदों ओमफ्राय आहा जि मेंनाय होनबाय थाबाय मानसिफ्रा सोंसिगोनसो आंखौ गावल' मेंदों नामा होननानै गावल' मेंदों नामा होनसिगोन माने मेंनायखाय खुगायाव फैबाय थादों आरोना ओंखायनो मेंनाय होननाय जाबाय आङो दिनैहाय दा बेखौ खालामखांनानै नै आङो एसे दसे गानानैहाय रेस्ट लानोसै बेखौ उन्दुखासिगोन उन्दुनोसै दसे थानानै होमबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं दे बांद्राय बाय होनदो दे बाय बाय होनदो मामे बाय बाय होनदो दे बाय दे बाय होनदो Bye bye. Thank you for watching.